그래서 우नाव जोङो फारियै बयबो जोङो बेखौबो जों बेरायफिनगोन दानिया जोंनि गेजेराव मोसानानै दिन्थिफुंनो नागिरदों रामफल बिलनिफ्राय फैनो हानाय मोसाखावरि हान्जा बिथांमोन कालचारेल रामफल बिल कालचारेल सेन्टार बिथांमोनखौ बेरायनायनि हाबाफारि बेखौबो जों बेरायफिनगोन दानिया जोंनि गेजेराव मोसानानै ग्रहण করেছিল জনগণের মোসাখাওরি হান্জা বিথঙ্গন কালচারাল রামফল বিল কালচারাল সেন্টার এটি আমার মাজত নৃত্য পরিবেশন করব রামফল বিলৰ পৰা রামফল বিল কালচারাল সেন্টার ডান্স গ্রুপ বিথঙ্গনকে বেরায়নাयनि हाबाफारि बेखौबो जों बेरायफिनगोन दानिया जोंनि गेजेराव मोसानानै दिन्थिफुंनाय प्रग्रामाव ग्रहण করেছিল জনগণের মোসাখাওরি হান্জা বিথঙ্গন কালচারাল রামফল বিল কালচারাল সেন্টার এটি আমার মাজত নৃত্য পরিবেশন করব রামফল বিলৰ পৰা রামফল বিল কালচারাল সেন্টার ডান্স গ্রুপ
मानगोनां रायजोफोर लोगोसे जौसाङाव जिरायनाय मानगोनां आलासि बिथांमोन जोंनि बागुरुम्बा मोसानाया गोदोनिफ्रायनो जोबोरैनो समायना आथिखालावबो बियो बर' हारिमु आफादनि मावनायजों साबसिननिफ्राय साबसिन थामहिनबा गाब गोनांसिन जाबोगासिनो दङ जों कम्पारेटिभलि नायोब्ला गोदोनि बागुरुम्बा आरो आथिखालनि दासो मोसानाय बागुरुम्बा बियो एसे एनै साबसिननिफ्राय साबसिन जाबोगासिनो दं दा बे हिसाबै जों मिजिंथिनो हायो जोंनि बर' हारिमुआ मोजां फारसे दावखोगासिनो दङ बे समाव गोबारै खनसे आखाइ खबना होनो थाखाय आं खावलायबाय मानगोनां रायजोफोर जोंनि गेजेराव गाहाय फारसे जिरायनानै थानाय जोंनि मानगोनां सार मेडाममोन बिथांमोनखौ बे समाव जोङो बरायनानै लाबावनो थाखाय फिन आवगायदों जोंनि गेजेराव सौफैबावनो हादों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि मानगोनां गोरायुं डक्टर डिमासा बिबार मोसाहारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय आरोबाव जोंनि गेजेराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर इन्दिरा बर' मेडाम बिथांखौबो गांसे आर'नाइजों थाबैनो बरायना लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय जोंनि गेजेराव बाहागो लाफैबावनो हानाय क'क्राझार गभर्नमेन्ट रिटायार्ड प्रफेसर डक्टर अनजु मेडाम बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय मेडामा नै आगसि फारसेथिंजाय दङ आरोबाव जोंनि गेजेराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर लाइस्रि महिलारि मेडाम दंफैयो बिथांखौबो बे समाव बरायना लानो थाखाय गुरैयै खावलायदों बे समाव दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि रजनी सरगियारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय आरोबाव बोसोनगिरि सासेबाव राजेन्द्र नाथ ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ एगेन गुबुन सासेबाव बोसोनगिरि देबेन ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय आरोबाव जोंनि गेजेराव बर' देंखो मुलुगनि मिलौदो गारांनि देंखोनि रानि दावखौआव बिथां सुलेखा बसुमतारी दंफैयो बिथांखौबो बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय बेखिनियावनो जों आलासि बिथांमोनखौ सिनायथि होनायखौ दोनथ'बाय रोजा रोजा साबायखर दानिया गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आङो बिटिआरनि गाहाय बर' बिथांखौ खावलायबाय एथियानि दरपहु मुलिया भाषण दाङि धरार বাবে बिटिआर चिफ श्री प्रमोद बर' डांगारियाक अनुरोध जानाय दिनै बर' माहारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान दिनैनि बे सानाव दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे बर' रेडिअ आर्टिस्ट बिथांमोन आरो जयैनो जोंनि बर' माहारिनि फार्स्ट जेनेरेशन गिबि जोलै जाय बिथांमोना बर'नि मोसानायखौ नेशनेल लेभेलाव गायसनजेननो हादोंमोन बिथांमोनखौ बरायनाय जे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय आसामनि केबिनेट मन्त्रि आरो दिनैनि हाबाफारिनि गाहाय आलासि बिथां रन्जित दास बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बर' थुनलाइ आफादनि आथिखालनि आफादगिरि बर' माहारिनि सासे सानसुमै लिरगिरि सार सुरत नार्जारि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय
बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो बर'नि सासे दागि सानसुमै आरो लिरगिरि मानगोनां तरेन बर' जोंनि राज्यसभानि एमपि राज्यारि बिथां लोकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथां बड'लेण्ड गभर्नमेन्टनि डिपुटि चिफ गोविंद बसुमतारी बिथांजों लोगोसे मानगोनां गियान बिथांमोन एमसिएलए बिथांमोन लोगोसे बर' हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारिजों लोगोसे गाहाय नेहाथारि बिजितगोरा बसुमतारी बर' रेडिअ आर्टिस्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि गजेन्द्र कुमार बसुमतारी 1953 मायथाइनिफ्राय 1956 मायथाइसिम दिल्लीयाव बर'नि क्रिस्टि मोसानायखौ बै समाव नेशनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामहैनाय मानगोनां गेदेमा जोंनि आयंमोन माइमोन आदैमोन आं गासैखौबो बे समाव गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जाबाय आरो लोगोसे जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथां खाथियावबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो लोगोसे बिथांमोननि न'खरनिफ्राय जायफोर सफैनो हादों बिथांमोनखौबो आङो बे समाव गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जाबाय दिनैनि थाखाय गमामायैनो प्रग्रामा एसे गिदिर जाबोनो दिनै जिबायदि एरेन्ज खालामदों हारिमु आफाद आरो रेडिअ आर्टिस्ट एसोसिएशन बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायदों बिटिआर सरकारनिफ्राय जोङो लजिस्टिक सापर्टखौल' होदों राङारि एबा मेनेजमेन्टनि मददखौ नाथाय बे हाबाफारिखौ हाबाफारिया गोबाव समनिफ्राय थालांदोंमोन एबा जानांगौमोन जायखौ बयबो सानगासिनो दङमोन दिनै बेखौ मोगथां महर होनायनि थाखाय आं बिटिआर सरकारनि जानानै नोंथांमोन साफ्रोमनोबो रोजा रोजा साबायखर बावदों आरो नोंथांमोना बयबो नुजाफैनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि सिबिनायखौ बावहरदों जोंहा बेवहाय गोबां फरायसाफोर दङ लाइमोनफोर दङ जौसाङाव जिरायनाय जोंनि जायफोर मोसानायाव बाहागो लानाय आरो गाहायाव जिरायनाय मोसानायखौ लानायनि आं गासैबो खेबसे गसंनानै 1 मिनिट आखाइ खबनो थाखाय खावलायदों बिथांमोनहा होनो जेबो गैया नाथाय बयबो गसंनानै खनसे 1 मिनिट आखाइ खबनो थाखाय Thank you. सासे बर' फिसा हिसाबै आरो गोलाव सम बर'नि माहारि आफादाव हाबा मावबोनाय हिसाबै आङो दिनैनि सानखौ आंनि जिउआवबो जारिमिनारि सान होननानै सानदों दिनैनि बेबायदि सानफ्राव जोङो बारा बिबुंथि होनो हाया जायो मानोना मोनसे गोब्राब थासारिजों बर' हारिया फैनाय मालायजों सोबख'जानाय थगायजानाय गादबजानाय जोंनि हारिमुफोरखौ दिन्थिनो जायगा होजायै जोंनि मेथाइफोरखौ खननो जायगा होजायै बेबायदि थासारिनिफ्राय फैनाय बै थासारिफोरखौ बुजिनानै बेबायदि समफ्राव बिबुंथि होनो थाखाय जोबोद गोब्राब जायो गोसो गोरबोनिफ्राय आथिखालनि गोदान जोलैनि जानानै बे 1952 मायथाइनिफ्राय 1982 मायथाइसिम जाय बिथांमोना जोंनि हारिमुखौ फोथांनानै दोनबोबाय नेशनेल लेभेलाव बिथांमोना गायसनबाय आरो लोगोसे बिथांमोनजों नैयाव गैफायै जोंनि अस्ताद कामिनी कुमार नार्जारी आरो मेथाइ खननायाव जाय बिथाङा रेकर्डिं पास खालामजेनदोंमोन जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथांमोनखौबो दिनै गोसोखांदों बावैसो जोङो बिथांमोननि मुसुखाखौ बामोनखुरायाव पिन्नाखाथायाव गसाइगाव मुसुखाखौ गायसननो हादों दिनैनिफ्राय आङो गोसोआव जोबोद मोनसे थुलुंगाखांनाय मोनदों जे माबा मोनसे मोजां खामानि मावनो हानाय बायदि मोनदों दिनैनि समाव जेसेबां लामा बानाय बेफोरो मोनसे सिभिलाइजेसननि मोनसे सोदोमस्रिनि जौगानाय नाथाय जोङो हारि हिसाबै थांना थानो थाखाय 5,000 सुबुङा जिउ गारबाय दिनै बे हारि हिसाबै थांना थानांगौनि बाथ्राखौ सोरबा फोरोंदोंमोनब्ला बे जाबाय जोंनि बै समनिफ्राय बिबार मुगा बिनि सिगाङाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथाङा बर' हारिखौ रिफर्म खालामनानै
सोदांहोनानै मोनसे गोथों लामाजों एबा दावगालांनायखौ फोरोंजेनदोंमोन आरो बिनि समाव गोग्लैसोनाय मोनसे हारिब्लाबो भारत बायदि बेसेबा गिदिर मोनसे हादोराव जेरावनोखि रोजा रोजा माखासे रावारि फोलेर सुबुं माहारि दङ गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोर दङ बेबायदि मानसिफोरनि गेजेरावबो जोंनि मोजोमसे मानसि थांनानै दिल्लीयाव जोंनि हारिमुखौ गायसननो हादोंमोन आं दिनै मिजिं हमदांनो मोनदों जे बेबायदि दिनै बेवहाय जोंहा सानै मादैमोन दङ जायफोरा बै समनि प्राइम मिनिस्टार इंदिरा गान्धीखौ दख'ना गानहोदोंमोन आरो बिथाङाबो फैनानै बर'नि समायना रमायना जोंनि जि आगर आखाइ दख'नाखौ गानदोंमोन बे बाथ्राफोरखौ सानहरोबा मिथियो जे बर'नि जि सिनायथि बर'नि जि थामोन्था बर'नि जि हारिमु बेयो मालायजों मालाबाबो गोरोबा बेयो जोबोद एट्राक्टिभ 2010 मायथाइयाव आलादा रायजो सोमावसारनायनि मुङाव जों जेब्ला हाबाफारि लादोंमोन मोनसे हारिमु दिन्थिफुंनाय लादोंमोन बेवहाय कपिला बच्चन होनाय इन्डियान कालचारेल जि सेन्टार बिनि चेयारमेना फैनानै जाय बिथाङा माखासे खामानि मावोमोन बलिउडआव लेखा लिरो बे कपिला बच्चन बिथाङा फैनानै 2010 मायथाइयाव जि आं बेखौ दाबो गोसोखांदों बिथाङा बुंदों जे एसेबां समायना रमायना हारिमुखौ मानो नोंथांमोना एसे खोमानानै दोनदों होननानै बिथाङा भाषण दा बेखौ जितु बाहेराव लाबोगोन सारा मुलुगनि मानसियानो बेखौ नायगोन मोजां मोनगोन होननानै दा दिनै नुनो मोनदों जेरावनो बर' मोसानाया बाहागो लादों बेवहायनो जोबोद पपुलार जादों जेवहायनो बे मोसानायखौ नुदों मानसिफ्रा जोबोद बेखौ मोजां मोनदों दा दिनै बेनिखायनो जे आङो नैबे समाव होनो जेबो गैया नाथाय जोङो नोंथांमोननियाव अराय सम जाहाथे बे खोथाखौ गोसोखाङो जे नोंथांमोननि मावलांनाय नोंथांमोननि हारिमु सिबिलांनाय बै समाव नोंथांमोना बोरैहाय ट्रेनाव गाखोनानै थांदोंमोन दिल्ली बायदियाव बोरैहाय थाहैदोंमोन माबायदि चेलेन्जिं सिचुएसनमोन जों मिथिया नोंथांमोना थांनानै बर' हारिमुखौ गायसननायनि थाखाय दिनै नोंथां बिसोर खुलुमनाय आरो मान बावनाय होनो मोननानै गोजोननाय मोनदों नोंथांमोना गोदान जोलैया जुदि माबाफोर गोरोन्थि मावदोंबा निमाहा होनांगौ नाथाय दिनैसिम बर' हारियाव जोङो नुनो मोनदों जेसेबां सोमावसारनाय जाया मानो जेसेबां जि थासारि जाया मानो हारिमुखौ बर' हारिया मानो बावाखै बै समनिफ्राय आन्थाइ गैयै नाजाबोदों दिनै जोंहा क'क्राझाराव मोनसे बर'नि मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेज बियो प्रभिन्सियेलाइज जाबाय 25 बोसोर भेन्चार जानानै दङमोन बर' हारिमु आफादनि दैदेननायाव दिनै सिलेबास बानायनाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जोंनि मोसानाय जोंनि बायदिसिना हारिमु बिथिंफोरखौ गायसननाय बे गासैबो खामानिया दिनै सोलिगासिनो आरो बिनिफ्रायनो हमनो हायो जे बे जे मोनसे भाइब्रेन्ट हारि गोथां हारि बे हारिया जे मालाबाबो गोग्लैसोनानै थाया जोङो नुनो मोनो दा नंखायनो दिनैनि समाव आं बेखौनो बुंनो सानदों जे आथिखालाव जोङो जि मोनसे सरकाराव दङ बेवहाय जों सासेबो जोंनि गेदेमा सुबुङा जाहाथे बावलांजाया बेखौ नायै नायै सासेनि मुसुखा गायसननाय सासेनि मुङाव माबा मोनसे सरकारि आसनिनि मुं दोननाय बेबायदि खालामगासिनो दङ रुपनाथनि मुङाव गामि सिरां बिथांखि लादों जोङो प्रेमसिं ब्रह्म बिथांनि मुङाव हाबाफारि लादों जोंनि कनकेश्वर नार्जारी बिथांनि मुङाव एक्सेलेन्ट एवार्ड लादों बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव नलेज सेन्टार गायसननाय हाबाफारि लादों जोंनि अस्ताद कामिनी कुमार नार्जारीखौ बड'लेण्डआव दायो बिथांनि जोनोम सानखौ जोङो बड'लेण्डनि हारिमु सान हिसाबै फोसावदों बेबायदिनो गासैबो जोंनि गेदेमा बिथांमोनखौ अराय गोजोर खालामनो थाखाय जोङो माखासे हाबाफारिफोरखौ मावगासिनो दङ दा दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बे गासैबो बाथ्राखौनो लानानै जोङो जोंनि सरकारनिफ्राय जोङो मदद खालामनांगौब्लाबो जोङो दिनै जास्ट मान बावनाय हिसाबै 50,000 जों सासेयाव होनो सानदों दा बेवहाय उननि समफ्राव सरकारा शिल्पी पेन्सन जेरै आसाम सरकारा होयो जोंहा रेभिनिउफ्रा बारा गैया थेवबो महरगिरिफोरनि जोङो देग्लाय बोसोराव एसे बान्था होनो उननि समफ्राव जोङो जोंनि हारिमुनि आरो महरगिरिफोर जोंनि गेदेमाफोरखौ जेला जोङो बायदिसिना पेन्सनफोर होनो हायो नामा बेखौ जों उननि समाव नाजालांगोन आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोनानो जोंनि हारिनि फाउन्डेसन नोंथांमोनानो जोंनि हारिमुनि फाउन्डेसन नोंथांमोनानो जोंनि हारिमु बोसोर फोथांना दोननांगौनि सम
आरो बिनि गुदिखौ नोंथांमोनानो गायसनजेनदों दा नंखायनो बर'नि हारिमुआ जारिमिनाव फैबाय थानाय समाव नोंथांमोननि मुङा जाहाथे अराय सम सनानि हांखोजों लिरनाय थालाङो नंखायनो नैबे कालचारेल कमप्लेक्सआवनो जोङो 25 फुट गोजौ मोनसे खाम्फा गायसननानै पिलार गायसननानै बेवहाय नोंथांमोन साफ्रोमनिबो मुंखौ लिरनानै दोननायनि हाबाफारिखौ बिटिआर सरकारा आखायाव लागोन बेखौ थाबै जाहाथे फैबाय थानाय जोलैया नोंथांमोननि गासैबो मुंखौ नुयो जे 1952 मायथाइयाव सोर सोर मोसादोंमोन 1952 मायथाइयाव सोर सोर मोसादोंमोन आरो बबे बबे हारिमु आफादा बेवहाय बाहागो लाहैदोंमोन जेरैबायदि बेवहाय जों मोननो हादों रामफल बिल क्रिस्टि आफाद 1952 मायथाइनिनो बेंगल क्रिस्टि आफाद भातरमारि क'क्राझार 1922 मायथाइनि प्रमोद सिंह ब्रह्म ट्रुप होननाय दतमानि 1958 मायथाइनि रिंखां क्रिस्टि आफाद सिडली रनसाइगाम बासुगाव चिरां 1960 मायथाइनि बेंगल क्रिस्टि आफाद भातरमारि क'क्राझार 1961 बेंगल आफाद तिलकगाव 1970 मायथाइनि क'क्राझार कालचारेल ट्रुप 1972 मायथाइ रैसुमै क्रिस्टि आफाद आफलागाव 1972 सिक्रि सोरखिबोनाय खेराइ क्रिस्टि आफाद सामथाइबारि सेरफांगुरि 1981 मायथाइनि आरो खरदाङा क्रिस्टि आफाद वेस्ट बेंगल 1981 मायथाइनि सोरां आफाद मेजेंपारा दुधनै गवालपारा 1982 मायथाइनि सोरां आफाद मेजेंपारा दुधनै गवालपारा 1982 मायथाइनि आरो माइ आफाद मेजेंपारा दुधनै 1982 मायथाइनि क्रिस्टि आफलागाव आफाद आफलागाव 1982 मायथाइनि बे गासै 14 क्रिस्टि आफादखौ आं हारिमु आफादखौ फोथांफिननो थाखाय खावलायदों आरो बे गासैबो क्रिस्टि आफादखौ जाहाथे आफादखौ दाखांफिनो आरो मोनफ्रोमबो आफादखौ फोथांनानै दोननो थाखाय सरकारनिफ्राय 5 लाख रां होनाय जादों बे गासैबो क्रिस्टि आफादखौ उनाव फोथांनानै दोननो हायो दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो जोंनि माहारियाव जोंनि थुनलाइ सिबिनायाव रावबो फासयाखै रावखौ जौगाहोनायाव रावबो फासयाखै जोंनि समाजखौ फोसाबनायाव रावबो फासयाखै जोंनि सोलोंथाइ जोंनि राजखान्थि नांगौ बायदि जोंनि हारिनि मानसिफ्रा जाय दैदेनगिरि गेदेमाफ्रा जि समाव जि नांगौ बेखौनो मावदों बर'आ थैबो होदों बर'आ जिउबो होदों जुजिदोंबो आरो थांनानै थानायनि जारिमिनखौबो बर'आ मुलुगनि बिखायाव दिनै लिरबाय संघर्ष आरो निर्माण मोननै बाथ्राजोंनो लिरनाय जायो संघर्ष आरो निर्माण जोङो संघर्षबो खालामदों जोङो निर्माणबो खालामदों दा दिनैनि समा जाबाय निर्माण जायखौ दानाय होननानै बुङो जोङो 50 बोसोरनिफ्राय बांसिन 1967 मायथाइयाव पिटिसि जोनोम जानायनिफ्राय 1967 मायथाइयाव 100 जोनोम जानायनिफ्राय 2000 मायथाइयाव थामथि गोरोबथा जाजासिम 2020 मायथाइयाव थार्ड रेकर्ड जाजासिम बे गोलाव समाव जोंनि बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद बिएलटि एनडिपि गुबुन गुबुन मुं लानानै सोमावसारबोदों नाथाय थांखिया मोनसेल' बुहुमाव बर' हारिखौ गायसननाय बर'आ जि लामाखौ दिन्थिलांदों जि आदर्शखौ दिन्थिलांदों बेजोंनो आगान सुरनानै दिनै बर' हारिखौ जोङो नैबे थासारियाव लाबोनो हाबाय आरो बिनि गेजेरावनो जोङो नुनो मोनदों बे हारियाव ओरैबायदि माखासे डाइनामिक आरो भाइब्रेन्ट मानसि उजियो जेसेबां थासारिया गाज्रि जाबाबो बे लिरनायाव मालाबाबो थाद'आ बे सेरजा दामनायाव मालाबाबो थाद'आ सिफुं दामनायाव मालाबाबो मेथाइ खननायाव मालाबाबो बे हारियाव ओरैबायदि माखासे इउनिक मानसिफोरखौ नुदों माखासे जोंनि सुबुंफोरखौ नुदों बे हारियानो गमामायैनो गाव थांना थानायखौ बिजाब खालामो होननानै आं फोथायो दा ओंखायनो दिनैनि समाव जोङो गोसो गोहो जानांगोन गैया आथिखालाव बावैसो भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा दिल्लीयाव जेब्ला बर' महोत्सब जायो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव बेवहाय प्राइम मिनिस्टार बिथाङानो फैनानै बुंदों जे बड'लेण्डनिफ्राय सारा आसामनि मुलुगनि मानसिफ्रा सोलोंनांगौ बे भारतनि मानसिफ्रा सोलोंनांगौ दङ होननानै मानोना बर' हारिया ओरैबायदि हारि रागा जोंनोबो रोंगो गाव सुग्लायफिननोबो रोंगो बियो ध्वंस खालामनो हायोब्ला बियो सोरजिनोबो हायो बे गासैबो बाथ्राखौ भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा दिनै बुजिदों बावैसो भारतनि हम मिनिस्टार बिथाङा क'क्राझाराव फैनानै गोबां बर'नि बाथ्रा बुंलांदों
बाथौ धोरोमनिफ्राय लानानै गोबां बाथ्राफोरखौ बिथाङा बुंलांदों। दिनै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि हारिनि गोबां सिंनि बाथ्राफोरखौ मिथिनानै बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनायखौ बिथाङाबो दिनै फारसेनिफ्राय खामानि मावनायखौ बिथाङाबो लुबैयो। दा बे हिसाबै जों मोनसे मोजां समाव दङ मानगोनां रायजो राजा। दा नंखायनो नैबे समाव जोंनि हारिनि गेना गोरोन्थि साननायफोरखौ दोननानै बे समखौ जोङो निर्माणनि सम एबा दानायनि सम होननानै साननांगोन। जाहाथे मोनसेबो जिनिसा जोंहा गोमोरलाङा। माखासे सिगां जेनेरेसनफ्रा साफानिफ्राव गोमोरलांगासिनो दङ। सासे मानसि थैलांनायजों जोंनि मोनसे जारिमिना जोबलांनाय बायदि जालांगासिनो दङ। दा नंखायनो मोनसे भाइब्रेन्ट गोथां हारि हिसाबै थांनाय 100 बोसोर 100 बोसोरनि जारिमिनखौ जेरैखि जाया जोङो फोथांनांगौनि बाथ्रा दङ। दा बे बिथिङाव आं बयखौबो गोसो होनानै खामानि मावनो थाखाय खावलायगोन। आलायारन सिनेमायाबो 25 बोसोर बम्बेआव थांनानै मोनसे फ्रिज जानानै दङमोन, मानसिफ्रा नुनो मोनाखैमोन। बोसोरनै सिगाङाव जोङो सरकारनिफ्राय रां होनानै रां बाहायनानै आलायारन सिनेमाखौ लाबोफिननाय जादों। बर'नि मोनसेबो बिथिंखौ जों गारनानै दोनाखै। मानगोनां रन्जित दास बिथाङा बोसोरनै सिगाङाव आंखौ बुंदोंमोन जे जोंनि थियेटारा जोबलांगासिनो दङ, थियेटारफोरखौ फोथांनांगौ। जिखिनि थियेटार दङ बे थियेटारफोरनो गासैनोबो रां अनसुंथाइ होनायनि थाखाय जोङो दायित्व, जाहाथे बे थियेटारफोरखौ जोङो फोथांनानै लाखिनो हायो। बेबायदि हारिनि बिथिङाव मोनसेबो बाथ्राखौ जोङो फासयनानै दोननो नागिराखै। दिनै जोंनो सुबुं धोन नांगौ, डाक्टार, इन्जिनियार, ACS, IAS अफिसार नांगौ। बिनि थाखायबो बड'फानि मुङाव बड'फा सुपार 50जों जोंनि फरायसाफोरखौ जोङो दिल्ली, मुम्बाइआव जोङो फरायनो थिनहरदों। गुबुन गुबुन बिथिङाव दिनै लेभेलनि थाखाय डक्टर बासिराम बर'नि जोङो स्कलारशिप फोसावदों, जाहाथे रिसार्च खालामनो हायो। देग्लाय बोसोरनिफ्राय इन्टारनेसनेल फरायनो थांग्रा साफा फरायसाफोरनोबो जोङो स्कलारशिप होनायनि थाखाय आखायाव लादों। आरो बड'लेण्डल' नङा, बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरनोबो जोङो बड'फा सुपार 50आव जाहाथे बिथांमोनाबो फैनानै जोंनि हिउमेन रिसोर्स जानो हायो, बिथांमोननोबो जोङो राङारि मदद होनानै फरायहोनायाव जोङो मदद खालामनो थाखाय सानदों। दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आं लुबैगोन, आं हास्थायगोन जे फैबाय थानाय समाव जोङो हारिनि साफ्रोमबो गोसो गुदुं सुबुङा हारि सिबिनाय बाथ्राया जाहाथे रावबो थाद'आ आरो आवगायलाङो। मोनसे समाव थासारिया गाज्रि होननानै जों खामानि मावनो हायाखैमोन। दिनै थासारिया मोजां जाबाय आरो बे थासारिखौ मोजां खालामनो थाखाय नारानाथा नाजादों। मानोना थासारिया मोजां जाबासो डेभेलपमेन्टआ जागोन, थासारिया मोजां जाबासो जौगानायनि खामानिया जागोन, थासारिया मोजां जाबासो सोरजिनायनि खामानिया जागोन। बे बिथिंखौ जोङो नोजोर होनाय जादों। दिनैनि बे गोथार सानाव नोंथांमोना जायफोर मोजां देहा लानानै दिनै सफैनो हाबाय, आं अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों नोंथांमोना जाहाथे आरो गोबाव सम मोजां देहा लानानै थांनानै थानो हायो आरो इयुन जोलैखौ नोंथांमोना अराय सम बोर सारस्रियो। दिनै मोनसे बाथ्राखौ आं गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोनो जे नोंथांमोननि समाव नोंथांमोना नाजालांबाय, नाथाय आथिखालाव जोबोद लाइमोनफ्रा दिनै हारिमुनि बिथिङाव जोबोद बोसोराव बैसागो मोसानायाव आं ओरैबायदि नुदों जे मोनसेबो गामि गैया खोमा जेराव बैसागो मोसायाखै। फिन खेबसेबाव कालचारेल रिभलिउसना जोंनि हारियाव फैफिननो हमदों आरो कालचार हारियासो मुलुगाव थांनानै थानो हायो। आनकालचार हारिया मुलुगाव मालाबाबो थांनानै थानो हाया। दा नंखायनो आङो बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आरो बे हाबाफारिखौ मोजाङैनो मोजां खुंफुं आफादनिसिम जोंहा MLA लरेन्स इस्लारि बिथाङा आफादगिरि आरो मनेश्वर बिथाङा आरो MLA डक्टर गोमोथाव बसुमतारी जोंनि बुंनानै जाय बिथाङा PhD खालामनो हादों, गोबाङानो सिनाय गोबाङानो सिनाया जानो हानाय। आं साथामखौबो गेजेराव फैनो थाखाय खावलायदों। बयखौबो आखाइ हमनो थाखाय खावलायदों। बिथांमोनानो गोबां पर्दानि उनथिं थानायफोरखौ मुं लानाय जाया नालाय बिजित जोंनि इयुन दावबायसा बर' हारिमु दा बिथांमोनखौ आङो बरायनो थाखाय खावलायबाय आरो बिथांमोननि नाजानायावनो बे मोजां मोनसे खामानि दिनै बर' हारियाव जालांबाय आरो आङो फिन साबानोल' जोङो दाननि चेक होदों। बयनोबो 50,000 होगोन। बे एकाउन्टआवसो बियो थांगोन बयनियावबो, जाहाथे आं बेखौ फोसावनाय जाबाय। गोजोन्थों।
बे समाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रम'दनिसिम गोजोननायजों साबायखर जासिबाय। बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बर' थुनलाइ समाज बर'नि गासै